फैलायबाय। ओइ, आं ना जायालै। अमा खिथादोंमोन नामा? आं अमा, आं दाउ जागोन। दाउ जानो? दाउ दं, दाउ दं, दाउ दं। ओइ, बिखा दं जायाबा बिखा। गैया, गैया। दाउआ बेसे? लकेल दाउ, अमा 270 जायोलै, बेदरानो जायाखै। दायो जोङो फैलायबाय, जानोसैलाय नै हाइवे बङाइगाव ना, बङाइगाव ना इयो? दाउआ जाथ'वाखै नै। बङाइगाव सापागुरि। चिरां गोग्लैयो। चिरां गोलैयोना? एसे जाखाव नै। अमाजों। बेलाय मा बुस्थु? मैथा होना हो। मैथा जानांगौलै। आं दाउखौ जानोसै। आंबो दाउखौनो जागोन। नों मा जागोन? ना दाउखौ जानोसै। बिखा दंबा एसे लाबोलै। आं मा जाहैबाय, बिखा जानो बिराद मोजां मोनो आं। ओंखायनो आं बिखा बिदोंमोन, बिखा मोनजाला जाहैबाय, बिखा गैयानो। जायखिजाया मा जाहैबाय ना, फुंनिफ्राय फैनानै दहायल' बोथिसे जाबाय दा। ओमफ्राय नैबे बोथिसे जानोसै, उन्दुनोसैलाय। बिरादथ' मेंखाबाय, मेगनानै बोरैबा गोजा गोजा जालायबाय आंना उन्दुनो ओंखारनाया। सानसे द्राइभ खालामनो हारसिंनो मेङालै, मेङाखै, माने सालायनायनि एसे हुदा दंखायो नालाय। जास्ट ओंखाम जागोनसै, नङा होमबा?